नङा होमबा देग्लायनिफ्राय आरो नोंथांमोना खुनु सिन्था खालामनांगौ गैला बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आङो सेंसन खालामनानै लाबोनानै अलरेडि टेन्डार होबाय नै कয়েक दिन आंनि गामिनि आंनि आइ आफा रायजो राजाफ्रा 4 किल'मिटार गोजानाव थांनानै बरायनाया माबि जानो हागौ आं थासान्दियाव न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बारहो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि नामाव थाखा फैसा होनायनि बाथ्राखौ बाद दोन जेबो गैया लामा सामा जेबो मावाखै बाहाबोरै जेबोथ' गैया बबे आसाजों बिदिबा जोङो दिनैहाय इउपिपिएल खालामबावनो इउपिपिएल खालामनायनि ओंथिया बहा थाखो जे आसाजों जे बिश्वासखौ लानानै इउपिपिएलआव थांबाय दोनैनो गोरै बेखौ फोरमान जायाखै नङा होमबा जानो हागौ साफा सानैया हयथ'बा साफा सानैया खामानि मावनायनि सुबिदा दङखाय बिथांमोनहा मोनदों जानो हागौ लादों जानो हागौ खिन्थु बुंनायाथ' रायजो राजाफोरनो होनो होननानै बुङाखैमोन होनबा बाहाथो बोरै रायजोफ्रा माथो मोनखो जेबोथ' मोनाखै मोनदोंसो रायजोफोर जेबो मोनाखै दा बे गामियाव मा मावखो बे इउपिपिएल सरकार हिसाबै आंथ' जेबो नुवाखै खिन्थु आं हयले दिनै बुंनानै लागोन बुंनायनि आंहा हिम्मत दं बे गामियाव मा मावदों मा मावाखै आंहा बुंनानै लानायनि अधिकारबो दं हिम्मतबो दं नङा होमबा रायजोफोर बे गामिनि लामा सामाफ्रा सोर मावदों वार्ल्ड बेंकनिफ्राय लाबोबाय आङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सिसि ब्लकनि लामा बिराद मोजां जाबाय जायाखै होमबा मोजां जायाखै होमबा रायजोफोर जाबाय बे ब्रह्म मन्दिराव थांनाय बोसोराव 2.5 लाख थाखा हरदों आङो मिथिगौना मिथिया रायजोफोरा आसाम दर्शन आसनिनि नियम मथे आङो बे समस्थियाव बे गामियाव हरनो मोना मिथिबाय कारण आं बे जायगानि आं बे गामिनि बे समस्थिनि एमएलए नङा आङो मानसिया बानोबानि जानो हागौ जेराव आंनि समस्थिया जाबाय सोनाब क'क्राझार समस्ति आरो बे गामिया सोनाब क'क्राझार समस्तियाव गैया होमब्लाबो आंनि गामि आंनि जोनोम गामि हिसाबै मोनसे धर्म अनुष्ठानाव आङो खायदा खालामनानै आसाम दर्शननिफ्राय 2.5 लाख थाखानि मोनसे सेंसन हरदों बेखौ कमिटिया मा मावनांगौ मावनानै लानांगौ दा सोर मा मावनानै लादों नोंथांमोनहा जायफोर ब्रह्म धोरोमनि मानसिफोर नोंथांमोनहा मिथिगोन आरो देग्लायबो खाथियावनो जिहेतु ब्रह्म धोरोमनि नामाव आं 2.5 लाख थाखा जिहेतु सेंसन हरबाय खाथियावनो नांजाबनाय जोंहा बाथौ धोरोम गैया होमबा खेराइया होमबा बे खेराइसालिनि पक्षे अयनाय खालामनाय जागोन ना जाया बेलाय दा खाथियावनो नांजाबनाय ब्रह्म धोरोमाव हरनो हायोबा बियो बाथौ धोरोमनि मानसिफ्राबो साननो हागौना जोंनिखौ हरबाबोथ' मोजां जायोमोन ना बाथौनो बाथौ माने ब्रह्मनो हरबाय बाथौनो हराखिसै जोंनोबोथ' हरजागौमोन ना बेबायदि सानगोन ना साना सानगोन नङा होमबा आङो आंनि समस्थिनि बाहागखौनो दानख' माने मा होनो बोखाय बोसि खालामनानैसो लाबोना होफैयो देग्लायबो आङो स्पष्ट भाबै आं बुंलांगोन 4 लाख थाखा आङो दा नैबे बाथौ खेराइसालिनि नामाव आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टारनिफ्राय बिनानै दा मोनसे सेंसन हरनानै दङ जायफोर बाथौ धोरोमारि जोंनि गामियाव दङ बिथांमोनहा बे गार्जासालिखौ बे 4 लाख थाखाजों डिसि अफिसाव फैगोन बावैसो सेगा बे सेंसन जाजोब्बाय बे थाखाखौ बाथौ धोरोमारि बिथांमोनहा डिसि अफिसाव मोनसे कनस्ट्राक्सन कमिटि बानायनानै इउजार कमिटि बानायनानै बख'नानै बेवहाय बाउन्डारि वाल होयो ना माबा मोनसे माने बिथांमोननि धोरोमनि नियम मथे माबा मोनसे मावनानै लायो बिथांमोनहा गोसोबायदि मावनानै लानो हागोन 4 लाख आं आरो बेखौ देग्लाय हरदों बेल' नङा रायजोफोर खाथियाव थानाय 2 गामिनि आरोबाव हरदेरदों बे जाबाय मा गोथैबारि बाथौ गार्जासालि बे गोथैबारिया बे गोथैबारि गार्जासालियावबो आङो 3 लाख थाखा हरनांगौ दा आं बिथांमोनाव सोङाखैबो बियाखैबो आं गोसो जानानै हरदों आरो बेजों लोगोसे बै खाथियाव थानाय सालबारि गामियावबो आङो बिसिनि गामियाव बाथौ धोरोम दंना गैया होननानै बे आंनि बेवाइनावनो सोंहरनानै आङो बेखौ लादों बे खोथा हरबाय
बाथौ धोरोम दं बिसोरबो गारजासालि दं होननानै लोगो लोगो आं दा जोंनि गामिनि बानुवाजों लोगोसे सालबारि गामिनि बाथौ थानसालि आरो गोथैबारि गामिनि गारजासालि बे मोननैयाव 3 लाख थाखा आंनि समस्थिनिफ्रायनो बोखाय बोसि खालामना आं दाहरनांगोन। गोथैबारि गामिनि मानसिफ्राबो बेखौ मिथिया, आं दासिमबो खिन्थाहराखै। सालबारि गामिनि रायजोफ्राबो बेखौ मिथिया दासिमबो, गावसिनि गामियाव बिदि सेंसन जानानै दङ। जेला सेंसना फैयो होनबा आसरत मोननो हागौ, खिन्थु लिस्टआव नायबा नुगोन बेवहाय एमएलए रबिराम नार्जारि होननाय लिरनाय दंखायो। आं होनाय बेखौ सोरबाया उनाव बुंलाबायनानै लानानै जेबो आदर मोननाय नङा। लेखाफोरा थिगैनो मानो होनो हायाखै इउपिपिएलआ होजागौमोनना बिसोरो, आरो बिसोरो होयै लिस्टखौ नायनांगौ आङो। बिसोरनि लिस्टआव नायबाय आङो जे बे बानुवाव गोथैबारि सालबारि होननाय गामि गैया, आरो बेखौनो आङो आंनिफ्राय आं होगोन होननानै होना होदों। जाबाय दा सेंसन जाबाय। आरो बे माबायाव दा जे जोंनि गामिया जे फुथिमारि गामियाव भट हैया होमबा, फुथिमारि गामियाव देग्लाय आरो भट हैनांला रायजोफोर। जोंनि बानुगाव गामियावनो दा भट सेन्टारा जाबाय। बेसे मोजां जाखो बियो? बे मोजां जादोंना गाज्रि जादों? आरो बेखौ सोर खालामदों? बेखौ सोर खालामदों दा? बेखौ खालामग्रा मानसिया इउपिपिएलबो नङा, बिजेपिबो नङा, बेखौ खालामग्रा जाबाय नैबे रबिराम नार्जारि। आरो बेखौ आं ओरैनो बुंलाबायनाय जिनिस नङा बियो। लिखित भाबै इलेक्सन अफिसाव थांनानै नाय, डिसि अफिसाव थांनानै नाय, बेखौ सोर खालामदों? बाहाय आंनि स्पष्ट मोनसे आंनि एमएलएनि लेटार पेडआव लेटार लिरनाय दं। आंनि गामियाव होनांगौ होननानै आङो एखे जबरदस्त हमदों। आरो भटआ बेसेबां दं, भटारा बेसेबां दं, आरो बेखौ आङो गामिनि जोंनि मानसिफोरनिफ्राय खबर लाहरनानै सोंहरनानै हिसाब खालामनानै नायदों। बिथांमोनहा बुंदोंमोन भटारनि संख्याया खम, बे खारनाव जानांगौआ एसे उसुबिदा। आं होनदों आंनि गामिनि आंनि आइ आफा रायजो राजाफ्रा 4 किल'मिटार गोजानाव थांनानै बरायनाया माबि जानो हागौ आं थासान्दियाव? आं बे गामिनि सासे मानसि, दासिम आंहा बे गामियाव आंनि आइ आफा रायजो राजा गासिबो दंजोबो। बे गामिनि रायजोफ्रा 4 किल'मिटार गोजानाव फुथिमारियाव थांनानै बरायो। आं थासान्दियाव बे खुनुप्रकारै जानो हाया। गतिके आंनि गामियाव भट सेन्टारा जेरैखि जानांगौ, बोरै जानांगौ जानांगौ। आं खुनु जुक्तिखौ मानिया। नै बिदि होननानै डिसिजों फुरा मिटिंआव आङो जबरदस्त भाबै हमनानै बबे गामियाव भट सेन्टारा जाबाय। इसेबां मोजां जाखो बे दाना रायजोफोर। सानसे थाल्ला एखेबारे जायगायावनो जायै लोङै बिथांमोनहा न'आव मावै दाङै। बेखौ सोर मावखो दा? दानि गभर्नमेन्टआव थानाया मावनाङामोन होनबा? गभर्नमेन्टनि मानसिफ्रा मावनाङामोन होनबा? जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ दा सरकारा सोरनि दिनैलाय? डिसफोरावबो इउपिपिएलनि, बिटिसिआवबो इउपिपिएलनि, इउपिपिएलनि नेताफ्रा बेखौ मावनांगौना मावनाङामोन? आङो आंनियाव मावजोबदों। भुटाना क'क्राझार समस्तियाव मावजोबदों आङो। बेबायदि अनेक गोदान भट सेन्टार आङो दानखावजोबदों देग्लाय। आरो फैगौ एसेम्बलि इलेक्सननि सिगां आं गासैबो जिनिसखौ आइडेन्टिफाइ खालामना लाजोबखाबाय। बबे गामिया बबेहाय बेसेबां किल'मिटाराव भट होयो, बबे गामिनि भटारा बेसेबां, बे टटेल हिसाबखौ आं दा दिहुननानै लाजोबखाबाय। एमएलए इलेक्सननि सिगां आं बेखौ गासिबो दानखावजोबबाय, जाहाथे खाथि खाथियाव गावबागाव गामियावनो भटखौ होनो हायो। बे सुबिदाखौ खालामनांगौआ जाबाय गभर्नमेन्टआव थानाय मानसिफोरनि। नोगोरनि गभर्नमेन्टआव थानाय मानसिफ्रा मावाखिसै, मावनो हायाखै। मावनायनि बिसिनाव हयथ'बा गोसोआव दंना गैयामोन आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु दायित्वआ बिसिनिमोन। गभर्नमेन्टआव थानाय मानसिफ्रा मावनांगौ बेखौ। आरो मोनसे गिदिरथार बाथ्रा जाबाय बे बान्दुगुरिनिफ्राय सालबारिसिम थांनाय नैबे लामाया बे गाज्रि नंगौना नङा? एफोराफोर गाज्रि नंगौ नङा होमबा? देग्लायनिफ्राय आरो नोंथांमोनहा खुनु सिन्था खालामनांगौ गैला। बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आङो सेंसन खालामनानै लाबोनानै अलरेडि टेन्डार होबाय। नै कয়েक दिननि गेजेरावनो खामानिया सुरु जागोन। बान्दुगुरिथ' एखेबारे सालबारिनि बुथियापारा जोबथानाय बै फुथिमारिनिफ्राय फैनानै सोरमांगायाव जोबहैनाय बे फाखा रडआव गाहायनि लामा बियो।
एकदमबारे फाइ फाका जासिगोन बे सोर मावखो दा बेखौ इउपिपिएलआ मावखोना आं मावखो दा मावनांगौआथ' बेसेबां मावनांगौमोन मानो मावदिया दा डेभेलपमेन्टआ बोरै जागोन बिदिबा जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेफोरखौ लुबैनानै इउपिपिएलआव थाङाखैमोनबा इउपिपिएलखौ मदद खालामनायनि खारनाथ' बेनोमोन खिन्थु दिनै इउपिपिएलआ बेखौ मावाखिसै आरो आसा खालामनानै लाबबो गैला एफोराबो दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो आसा दा खालामसै मानो होनोबा 2 बोसोरल'सै बे सरकारा आरो बे 2 बोसोराव रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हाला मावनांगौआ बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै 3 बोसोरल' आखायाव टाइम मोनो बे 3 बोसोराव मावनोबा मावबोना लानोबा मावगौ आरो बेखौ जुदि मावनो रोङाब्ला आद्रा थानाय 2 बोसोराव नों जेबो मावनो हाया मानो नै 2024 दा हाबबाय फेब्रुवारियाव इलेक्शन नटिफिकेशन जागोन एमपिनि इलेक्शन नटिफिकेशन एप्रिल नङाबा मेआव इलेक्शन जागोन जुन जुलाइसिमहालागै इलेक्शन नटिफिकेशननि उनाव जे कड अफ कन्डाक्ट नांनानै थागोन बे कड अफ कन्डाक्टआ नांहैबाय थागोन दैज्लां बोथोर फैबाय खामानि मावहैनो मोनला नोङो बेनि उनाव आरोबाव 2025आव बिटिसि इलेक्शन जाहैलायबाय बे 2 बोसोरा जोंनियाव इलेक्शनानो इलेक्शन खामानि मावनायनि सम गैला दा गतिके दा नैबे सरकारा रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनायनि बिथांमोनहा जेबो सुजुग गैला आसाखौ खालामना माबा लाब दंबावो नङा बिदिबा बे 2 बोसोरा दा थानायाव माबा आसा खालामनानै मोनबावनो सानदों नामा जेबो मोना एफोराबो जेबो मोननायनि सुबिदा गैला दा गतिके जे आसा जे मिजिं रायजो राजाफोरनो होनानै लांदोंमोन रायजोफोरखौ बे गासिबो दिनै फेलें जाबायब्ला रायजो राजाफ्रा दिनैहाय गाव गावनि साननाय हास्थायनाय मोनसे आसा मिजिंखौ आबुं खालामनायाव जुदि फेलें जाबायबा बे सरकारा रायजोफोरनि जेबो मावनो हानाय जायाखैबा बे सरकारजों थाफानानै दिन खाथायनायनि मा सम दङ अब्लाबो बाहाय माबा मोनसे गावनि मैलुमान समायखौ नस्थ' खालामनायनि माबा मोनसे खोथा दं नामा गैया गतिके दा नोंथांमोनहा जे हाबनो बा अलरेडि बिपिएफआव जोंहा जयेन जाफैबाय मोजां जाबाय बिराद मोजां सिद्धांत बियो जों दामोनखौ लानानै खामानि मावगोन आरो दिनै बिपिएफआव फैबाय होननानै गामियाव जेखिनि साफा सानै आरोबाव इउपिपिएलनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ ठाट्टा मस्करा खालामनो नाङा बिथांमोनखौ लाजि फोनांनो नाङा